टप टू टप 40 लाख फर्चुनार फट' एडिटिं गोबांथार भाइरेल दिनैनि समावहाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजोंहाय गोबांथार जोंनि गेजेराव भाइरेल बेनिफ्राय सासे दा एमडी बड'लेण्ड रादाबनि एमडी मेनेजिं डाइरेक्टर बिथाङा बुंदों जे बिथांमोना खुनु राजनिति हान्जाजोंहाय बेबायदि सिथाबनानैहाय खामानि मावा बिथांमोना रायजो राजानि हितआव खामानि मावो होननानै बिथाङा दिनै फोरमायनो गोनां जाबाय दा खोथाया बेसो जे थांनाय समफोरावहाय बिथांमोना बेफोर बाथ्राखौ माने सिखोमानायमोन जा जेरैहाय बोरैहाय बाइट्स होनांगौ बोरैहाय रिएक्शनखौ लानांगौ बेखौ माने सोरबा बेलेग थार्ड पार्सना माने बिसोरखौ बिथोन होलायनांगौ माने ओरै थोरै माने टप टू टप लालायनांला जेनेबा चिफ बर्तमाननि आरो एक्स चिफ बिथांमोननि गेजेराव थोंजोङै लालायनांला दा बेखौहाय सोरबा इएम लेभेलनि बा रन्जित बसुमतारी बिथांमोना लायोब्ला साबसिन जागोन होनलायनाय दा माने माबा मोनसे बाइट लानायनि सिगां माने मोनसे रिहार्सेल जाग्रोयो बेनि उनावसो बिथांमोननिफ्राय बाइटखौ लायोब्ला माबायदि रिएक्शन होनांगौ बेखौ फोरमायखालायनाय स' नोंथांमोनाव हमदाना मोनबाय जानांगौ दिपेन बर' सार बिथांजों मैखोमनि गेजेरावहाय मोनसे अडिअ कल भाइरेल बेबायदि आरो लोगोसेनो दिनै भाइरेलनि सायाव भाइरेलनि सायाव भाइरेल ना हाग्रा महिलारि सारनिबो माखासे फट' एडिटिंनि भाइरेल सफैबाय दा बर्थमान आरो मैखोम खुद गाव एडिटर इन चिफ बड'लेण्ड रादाबनि बिथांनि माबा लाभ अफेयार्स बायदिसिना ना बेबायदि दा माबा ब्लेकमेल खालामनायनि भाइरेल 40 लाखनो माबा फर्चुनार गारिनो दा बेफोरबायदि दा बेवहाय आंहा भाइरेलनि फारसे गोबांथार बुंनो दङ होननानै आं सानाखै जानो हक दा बर्थमान मा आपडेट जालांखो बेखौथ' अलरेडि नोंथांमोना मोनथिबाय दा मानगोनां फेरेंगा सारा माबायदि बाइट होयो माबायदि रिएक्शन होयो आरो बिथाङा सोरनि फारसे मा बुङो बेखौबो रायलायलांगोन भिडिअनि गेजेरावहाय माबा गैया बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों माने बबेयाव सान्थि जादों सान्थिथ' जायाखै मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्थि जादों बे होननानै दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो आरो माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरखाराव आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों दा बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै टप टु टप जायो नालाय आरो दा नोङो सासे सिफआ आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया बेखायनो बे इएम फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने दे जागोन दे सार आं बेखौ थिग खालामगोन दे गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार जागोन दा बे मोनसे फोरमान होयो जोंहा मानगोनां माहारियारि आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा बिथाङा थारैनो निउट्रेलि दिनै जोंनि माहारिखौ सिबिदोंना बिथाङा थारैनो गोसो गोथारैहाय जोंनि बर' माहारिखौ दैदेनदोंना मानो बिथाङा दिनैनि समावहाय मालाबा समाव ज' जानायनि खोथा बुंनानै सिं बिथाङा ओरैबायदि खामानि मावो बिथाङा माने सासे एडभाइजार बायदि बा ना गावासो बिथाङासो एडभाइस होजायो ओरै थोरै माव होननानै दा बेथ' स्पस्ट जाबोबाय खिन्थु साननो गोनां बाथ्रा दे सासे मोनसे निउज प्लेटफर्माबो बेबायदि माने बोरैहाय बाइट्सखौ लानांगौ बोरैहाय रिएक्शनखौ होनांगौ बोरैहाय सोंथि खालामनांगौ बेखौ माने एडभान्सआव रिहार्सेल सिस्टेम खालामलायनाय दा बे गासिबो फोरमायनाय जादोंमोन स' बेनि फारसे सोरबाफोर माबा बुंनो दङब्ला कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन दा बेनिखायनो माखासे बे ज' जानो खावलायनायफोराहाय नंखाय बा माखासे षड़यन्त्रनि गेजेरजोंसो बिथांमोना बेबायदि ज' जानो खावलायबाय थायो नामा बेनिखायनो फोथायनो गोब्राब मोनदों आरो इमान सहजै बेखौ गनायना लानो हायाखै जे एबसुआ दिनै बेबायदि खावलायदों होननानैहाय दैदेनगिरिया जोंना माहारियारि आफादनि आफादगिरि बिथाङानो जुदि सासे निउट्रेल अर्गेनाइजेसननि जानानैहाय माबोरै बिथाङा मोनसे पार्टिनि साइड फारसेल' जानानै बेबायदि खोथा बुंनो हाखो दा मिडियायावबो माबोरै स्टेटमेन्ट होनांगौ होनाङा बेखौ माने साइड फारसेथिंल' फोरोंहरनाय ओरै थोरै बाइटला ओरै थोरै रिएक्शन खालामनानै दा बेसे दुखुनांथाव बाथ्रा बेनि थाखायनो दिनै जोङो नुबाय थादों माखासे फेलियर जानाय
बेखायनो रायजो राजाफोरनि गेजेरावबो फोथायनो गोब्राब जानानै फैदों दिनैनि समावहाय जे आफादा आफाद हिसाबै जोबोद गोथार जानांगौमोन नाथाय बेवहाय दैदेनगिरिफोरनि थाखायसो दिनैनि समावहाय जावले माने सावरायबाय थानाय सोंखारिबाय थानाय बेबायदि दान्थे बिदान्थेया गोबां बाथ्रा सिखांदों दिनै नङाबा दिनै मोनसे जोंनि बे माहारियारि आफादनि मोनसे आवाजजोंनो गोख्रों भाबै बयबो ओंखारलाङोमोन नाथाय दिनैनि समावहाय बेबायदिखौ नुनाया जोबोद गोब्राबसै मानोना फोथाय खेबस'आ खनसेनि उनाव खननै खनथाम बेबायदि बारम्बार जाफ्लेबाय थानो हाया आरो बेखौहाय दिनैनि समाव मोनसे जुदि जोङो जाथिनि खैफोदनि समावहाय मा मोनसे अलखदनि समाव जुदि मोनसे जांख्रिथायारि जुदि लाबोफिननो गोनांब्ला बे निजेनि आथिङाव निजे रुवा दानना लानाय बायदिसो मोनसे परिस्थिति जानानै फैदों जोंनि गेजेरावहाय सोर दैदेनगिरिखौ फोथायगोन दिनैनि समाव पार्टिया आलादा खिन्थु माहारियारि आफादानो दिनै फोथाय खेबस' खालामोब्ला दिनै बायदिसिना बिथोन होनाय निजेया निजेनि फारसे नायनो बानाय हिंसा खालामनाय साइड फारसेथिं लोगो जानानै सोरखौबा हेफाजाब होफानानै निजेखौनो गाब्र'व होनाय ओमफ्राय दिनैनि समाव बिथांमोना खैफोदा सफैबाय अलखदा सफैबाय ज' जानांसिगौ नाथाय सोर दाजेनामोन राजखान्थियावहाय जोंनि गेजेराव मोननै डिभिजनखौहाय सोर लाबोखो बेनिखायनो आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै माखासे टपिक्स दंबावो स' आवगायलांबावनोसै जों भिडिअ'आवहाय भाइरेल आरो भाइरेल सान्दै गोबांथार माने भाइरेलनिल' खोथा सावरायजागासिनो दं भाइरेल जानो लुबैनानैसो बिदि जायो ना जानो होनानै जायो ना माने सिटुवेसनानो बेबायदिमोन दा जियानो हक मैखोम बड'लेण्ड रादाबनि मैखोम रल लाग्रा ना बिथाङा एडिटर इन चिफ आरो बुंनो थाङोब्ला पाब्लिसिटि खालामग्रा UPPLनि गोबांथार दिनै MD बिथाङा ओंखारबोदों MDआ फोसावदों जे दिनैनिफ्राय मैखोम्बसुमतारी बिथांखौहाय एरख'नाय जाबाय बड'लेण्ड रादाब एडिटर इन चिफ बिफाननिफ्रायहाय माखासे बड'लेण्ड डिजिटेल जर्नालिस्ट एस'सिएशन स' बेनिफ्रायबो बिथांनि फारसे एक्सन लागोन होननानैहाय हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो गोबांथार बेबायदिनो माखासे प्रपागेन्डा खालामनानैहाय गोबां बायदिसिना भाइरेल फोसावदोंमोन लोगोसेनो बर्थमान जोंहा EM फरेस्ट बिफाननि मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों दिनै खालि माखासे फिगार नाम्बारल'सै होननानै बुंदों हाग्रामा महिलारि सारजों दा बे फिगार बा नाम्बारानोथ' मेटार खालामो नङा होमबा देरहानाय जेननायावहाय जाय लिडार्स दंमोन बिथांमोना थांदों गोदाना खाबु मोनदों ना स' बेवहाय आं साना जे बिराद गिदिर माबा मोनसे खहा जादों होननानै प्रिभिलेजसो मोनदों जाय गोदान दैदेनगिरिफोर BPFनि पार्टियाव थानानैहाय खामानि मावदोंमोन बै बिफानखौ मोननो हायाखैमोन दिनै बिथांमोना बे दायित्वखौ मोननो हादों माने इन पजिशन जाय बिथांमोननि बे पजिशनफोरा दिनैनि समावहाय भेकेन्ट जानानै दं बेवहाय बिथांमोना पावार पजिशनखौ मोननानै गोख्रोंसिन खामानि मावनायावहाय BPFनि मोजां मोनसे पजिटिभ रेसपन्सखौ नुनो हायो नङा होमबा स' दिनैनि समावहाय गोबां यंस्टार्स निउ जेनेरेशन्सनि आरो गोदान एक्सपिरियेन्स लानो थाखाय गोदान युथ्सफोर जइन जानाय स' बेफोरो पार्टिखौ मोनसे आं सानो मोनसे स्ट्रेंथेन होयो आरो गोदान आइडियासजोंहाय बिथांमोनखौहाय जौगालांनायनि थाखाय खाबुबो होदों दा बेवहाय फरेस्ट बिफाननि बाथ्राखौ बुङोब्लाथ' जोङो दिनै नुगासिनो दं आं थांनाय भिडिअ'बो होदोंमोन सुरां सिखारिफोरनि बे जिथु खामानि मावलांनाय मैदेर मासे गावथारलांनाय स' बेबायदि जाथाय खना खनलि गोबां जायो बेबायदिनो दा बेनि फारसे मा एक्सन लागोन बेखौसो बिथाङा बुंनांगौमोन आनफर्चुनेटलि ना जियानो हक मैखोम्बसुमतारीनि बे जिथु भाइरेल जानाय बे थारैनो बोरैहाय जामारनाय ना बेखौथ' गोबां इउटुबसफोरावहाय प्ले खालामगासिनो दङ शेयार खालामगासिनो दं ससियेल मिडिया गासिबो प्लेटफर्म थारैनो दिनै बिथाङा मानो बेबायदि फान्दोआवहाय गाब्रनांगौ जाखो बिथांनि बे खाफालसै दा बिनिफ्राय बोरै मा जागोन जाया ना जों बांद्राय बुंबाय थानो गोनांथि गैया होननानै आं सानो जानांगौमोन बे जालांबाय दा बेखौ रायखांफ्लेबाय थानानैथ' जानाय नङा आं सानो बे मोनसे सिटुवेसनखौ डाइभार्ट खालामनायसो जागोन बेनिखायनो फकास खालामनांगौ बयबो बर्थमान सिटुवेसना रादाबा बेल' नङा खालि सोरनिबा भाइरेलखौल' खनले रायखांबाय थानांगौबो गोनांथि गैया बेखौ मोजां मोनसे मेसेजबो लाबोआखै जि जानांगौ जालांबाय जि फोसावनांगौ फोसावबाय आरो मिथिनो गोनाङा मिथिखाजोब्बाय नङा होमबा स' बेनिखायनो आं गोबांथार बेनि बागै नुगासिनो दं अब्लाबो आङो भिडिअ लाबो होननानै साननायखाय बिथांनि बागै आं भिडिअखौ लाबोआखै दा जास्ट बिथांखौ एरख'नायनि क्लेरिफिकेसन बिथांखौ एरख'बाय होनानैहाय बे मेसेजखौ फोसावदों बिथांमोननि गुड चेनेलनिफ्रायहाय थ' बेखायनो नोंथांमोननो आं बेखौ शेयार खालामहरबाय बे हाग्रामा महिलारि सारखौहाय जे भाइरेल खालामनाय बेथ' थारैनो नंखायथार नङा होमबा ओरैनो माने मोनसे मिस इनफरमेसन खालामनानैहाय बिथांनि फारसे गोबां एलिगेसन्स लाबोदों थ'
बेखौबो अलरेडि क्लेरिफिकेसन होनाय जाखाबाय दा बेखौबो गोबांथार सावराय दं होननानै आं सानाखै जानो हक जायबा बेबायदि खालामदोंमोन बिथांमोना जाहाथे आरो बेबायदि दा खालामसै माने एख' मुलाम्फा गैया बेजों